गिबियावनो सुबुनसिरि रादाब आरो प्राइम 24 हेडलाइन्सनि रादाब बुथुमगिरि नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनि अननाय मोजां मोननायखौ जासिबाय। दिनै बे नारायणपुर कसारी फोथार बर' गामियाव कसारी फोथार गुदि फरायसालियाव बे ओनसोलाव थानाय जेसे गोबां माने गं 16 बर' गामिनि आफादगिरि नेहाथारिखौ लानानै जों दिनै रायजोफोरनि जथुम मोनसे जों लिंथुमदोंमोन आरो बे हाबाफारियावनो नारायणपुर आन्चलिक बर' थुनलाइ आफादनिफ्राय हमनानै खौसेथि बर' सुबुं आफाद, दुलाराय बर' फरायसा आफाद, दुलाराय बर' आइजो अनसाय आफाद, दुलाराय बर' हारिमु आफादनि आन्चलिकनि मानाव गेजेर बिबानगिरिफोर बिथांमोनाबो बेवहाय बाहागो लादोंमोन। दा बेवहाय जोङो माखासे थांखिफोरखौ लानानै जों दिनै सावरायदोंमोन। थांखिया बेनो जे फैबाय थानाय 2022 आरो 23 रांखान्थियारि बोसोर फाइनान्सियेल इयारनि जि स्किम आजावनाय, बे स्किम आजावनायनि सायाव जों गुवारै सावरायलायबाय। बेवहाय रायजो राजाफोरनिफ्रायबो जोङो मोजां रोखोमै बिथांमोननि अभाब अभिजुग, बिथांमोननि गोनांथि जानाय माखासे खोथाफोरखौ बिथांमोना बुंथिबाय आरो बेजों लोगोसे बे ओनसोलाव थानाय जायफोरा लेखा गोरों, रांखावरियाव उसुबिदा लेखा गोरों आरो जाय माखासे दखान बाजार होनाय आरो माखासे अमा फिसिनो लुबैनाय, ना फिसिनो लुबैनाय, बायदिसिना मावनो लुबैनाय बेबायदि खेंखाय बिलाइफोरखौ दिनैनि मेलनि गेजेरजों जोंनो गथायदों आरो बेखौ जोङो फारि फारियैनो जोङो मावलांगोन होननानै जों दिनै थांखि होदों। गोजोन्थों।